दिनै 18 नभेम्बर जामिनी कुमार नार्जारी बिथांनि साराद'। बिथाङा 18 आगस्ट इं 1940 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन। बिथाङा सासे राफोद समाज सिबियारि लिरगिरि आरो थुनलाइगिरिबोमोन। बिथाङा मोनसे समाव बनरगाव एमइ फरायसालिनिबो गाहाय फोरोंगिरिमोन आरो बनरगाव प्राइमारि बड' साहित्य सभानि बिथाङा खेबनै आफादगिरि मासि बिबान लाना हाबा मावबोदोंमोन। बिथाङा 21 अक्ट'बर इं 2022 खालाराव गावनि बिसि मुस्रिमा नामेश्वरी नार्जारी, फंबाय फणि कुमार नार्जारी, फंबाय मुस्रि प्रणय कुमार नार्जारी, फंबाय मुस्रि प्रमद कुमार नार्जारी, बेवाइ मुस्रिमा फुलस्रि नार्जारी, फिसाज्ला मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी, बिहामजो मुस्रिमा महिमा बसुमतारी, फिसाज्ला मुस्रि रिपन्जय नार्जारी, बिहामजो मुस्रिमा अनु नार्जारी, फिसाज्ला मुस्रि डिम्बेश्वर नार्जारी, बिहामजो मुस्रिमा नीलिमा नार्जारी, फिसाज्ला मुस्रि मृत्युंजय नार्जारी, बिहामजो मुस्रिमा कनिका नार्जारी, फिसाज्ला मुस्रि जयन्त नार्जारी, बिहामजो मुस्रिमा उदांस्रि नार्जारी, फिसाजो मुस्रिमा लाबायनमयी नार्जारी, बिजामादै मुस्रि सुशान्त कुमार ब्रह्म, फिसाजो मुस्रिमा बिदिन्था नार्जारी, बिजामादै मुस्रि बानेश्वर बसुमतारी, फिसाजो मुस्रिमा मीनाक्षी नार्जारी, बिजामादै मुस्रि राजकुमार ब्रह्म, बिनानाव मुस्रिमा बासन्ती नार्जारी, बिनानाव भानुपति नार्जारी आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ बिखायाव दाहानि दावदाब दोनलांनानै बे संसारनिफ्राय रुंसारि जालांबाय। दिनै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय जोबथा बिदाय सारादखौ कक्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारियाव खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै आरज गाबनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो रुंसारि जामिनी कुमार नार्जारीनि मुसुखा फसंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ गायसनगिरि महरै बाहागो लानानै अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो बनरगाव गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि मुस्रि कातिराम नार्जारी बिथाङा। बेनि उनाव बर' हारिनि आरज खान्थि बायदियै साराद' सारनाय हाबाफारिखौ जोबनानै थाङो। बेनि उनाव थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारीनि बिसम्बिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो बनरगाव गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि मुस्रि ईश्वर चन्द्र ब्रह्म बिथाङा। गिथाव बाथाव मोनसे थासारि जाय थासारियाव जोङो अलखदनि समाव दं होनना बुंजायो। आंखाल मोनसे खौसेथिनि आंखाल बे समाव जोङो दङ। बर'फोरखौ जों बोरै खौसे खालामनो हागोन आरो जयै जों बोरै खामानि मावनो हागोन। बर' हारिखौ बड'फानि मोनसे गेरेमसा हारि होननानै मोनसे प्रिन्सिपाल आइडिया जोंनो जायखौ होलांदोंमोन जायखौ होलांनानै बेखौ लानानै जोङो बोरैहाय बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानो हायो बे प्लेनिंआव ज' खामानि मावनो थाखाय जों नाजालांबाय थागोन आरो बियो जोंनि दानिल' बाथ्रा नङा। इयुनावबो जोङो बेखौ गोसोआव लानानै गोरबोआव लानानै खामानि मावगोन। आथिखालनि बर'खौबो बोरै नायदों आं बुंला खिन्थु आंनिफ्राय आं जा बिजिरनानै नायो आं बेखौनो नुदों। गोजोनथावखौ आं नुवाखै। दिनै बर'आ आंनि नोजोराव डिभाइडेड, खौसे गैया। आरो खौसे गैयिनि थाखायनो जोङो भुगिनांनो गोनां जानो थांगासिनो दं। आंनि नुहुरनायाव फैगौ बिसायख'थिफोर फैगौ बेफोर जों ज' जायाबा बियो जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां सल' जाहैनो हासिगौ। माने जोङो मोननानैबो गोमाजानायनि मोनसे जि मोनसे थासारि हालोद बे फैदों आंनि नुहुरनायाव। ओंखायनो आं दिनै खावलायनो लुबैगोन दिनै आफा गामि जे सारादुनि जे सायनासालिनि बेनिफ्राय आङो खावलायनो लुबैगोन जे बर' हारिनि गेजेराव जि डिफारेन्स दङ, फारागफोर दंलायलायो, डिफारेन्सेसफोरखौ फोजोबस्रांलायनानै टाइम जों रायलायनानै गासैबो बर'नि माहारि आफादफोर जथुमलायनानै जोंनि फारागफोरखौ जों सर्ट आउट खालामलायनानै सुस्रांलायनानै आरो ज' जानानै जोङो थाबैनो खामानि मावनो हायोब्ला जोंनि इयुना मोजां होननानै जों गोसो होनानै बुंनो हायो। नाथाय जेब्ला जोङो खौसेथि जानायाव फेलें जानांगोन बेवहाय जोङो इयुननि जों मोनसे हारिनि थासारि बा हालोदफोरखौ जों नुहुरनायाव बेयो गोजोन नङा बेखौ जों बुंनो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे बर' हारिया इयुननि खैफोद गोनां बोथोरफोरखौ सौसि लानांगौबा ज' जाफानायनि अनगायै आं राहा नुयो। आरो ज' जानानै जेब्ला जोङो पलिटिकेल फिल्डआव डेम'क्रेसियावथ' मेजरिटि मास्ट बि प्रेजेन्टेड। ओंखायनो बांसिन बर'आ खौसे जानानै जेब्ला बुजिगोन सोमावसारगोन बेवहाय जाफुंगोन। आरो जोंनि सोमावसारनाया नैबेसो जानांगौ। आं लुबैला दिनैनि समाव सिलाय बमा बारुदजों जुजिनाय गावथारलायनाय बेखौ आं लुबैला। आं लुबैयो मा बर'आ खौसे जानानै मोनसे खौसेथि राजखान्थि सोमावसारनायखौ लाबोनांगौ। माने इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल बेखौ लाबोनो हायोबा बर'आ देरहानाया दाबो दं। आरो बे इउनाइटेड पलिटिक्स स्ट्रागलखौ जों लांनो थाखाय जोंनि गेजेराव साननो हनो गोरों इन्टेलेक्सुयेल मानसिफोर माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर जिरायनांगोन। बावहाय जोङो आं नैबेजों फोरमायनो नागिरदों पलिटिकेल स्ट्रागलनि बाथ्राया जे गोबां जोंनि जायगाफ्राव बा जोंनि रायजो जानाय हालामफोर बिटिसिनि बायह्रा बा बिटिसिनि सिङाव गोबां बिजाबाव समस्थियाव बर'फ्रा फेक्टर बुंनो थाङोबा देरहानाय जेननाय राजनितियाव
दा बावहाय जोङो ज' जायोबा गोबां सुबुंखौनो जोङो फेजेननोबो हायो माने बिजाथिफोरखौ देरहाहोनोबो हायो बिटिसिनि बायजोआवथ' जोङो हाथारो गोबां जायगायावनो फेजेननो हायो देरहाहोनो हायो आरो बे फेजेननो हानाय देरहाहोनो हानायानो जोंनि मोनसे हाथियार बे हाथियारखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनो हायोबा देरहानाया जोंनि मुद्दा माबोरै बाहायनांगौ बिसायख'थि फैयो बे बिसायख'थिनि समाव जोङो खाबु मोनो जोंनि दाबि दावा जेंना जेंसिखौ लानानै जोङो नारसिननो थाखाय सरकार जे जोंहा ओरै दाबि दावा दङ बेखौ नोंथांमोना सुफुंना होयोबा जों दङ आरो सुफुंना होयोबा जों गैया बेफोरखौ जोङो स्टेन्डआव थानाय खोथा बुंनो हायो आरो जुदि नोंथांमोना होयो जोंखौ गैयाबा जों बेफोरखौ बुंनो थाखाय जों ज' जानांगोन आरो जोंनि बार्गेनिंआ जेब्ला अजन गोनां जानांगोन आरो गोनांथि मोननो गोनां जायोबा खौसे जायाबा नों आंहा पलिटिकेल बार्गेनिं खालामनो थाङोबाबो बेबो बेसेन गैया बे खौसेथि जानाय जेब्ला नोंनो नारसिनगोन बे बेसेन दा बेखौनो जों खालामहैनो हानांगोन खौसे जानानै अब्ला मिजिं दङ देरहासार सानो थेंक इउ